रायजो जानांथामोन नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैफिनबाय आं बिराद दुखु मोनदों दिनै आं माखौ नुनानै दुखु मोनदों नोंथांमोननि गेजेराव आं खिथाजोबगोन द'द' खिथागोन आंनि गोसोनि मोनदांथिफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन दा बे मोनद'था हारिनि एसटि होनो नागिरनायावहाय जोंनि माहारियारि आफादा माने गोख्रों सोमावसारदों आरो बेवहाय गोबां माखासे CC2निफ्राय बाहागो लादों बेवहाय गुबुन गुबुन माहारि आफादनिफ्राय बेवहाय बाहागो लादों बिथांमोनहा आरो स्कुल कलेज इउनिभारसिटियाव बाहागो लादों एबा दिनैबो बिथांमोनहा गोबां स्कुल कलेजफ्राव प्रटेस्ट हाबाफारिखौ लादों एबा खालामदों बिथांमोनहा दा आंनिफ्राय मोनसे आं बुस्थुखौ नुनो मोनाखै आं नुनो मोनैया जाहैबाय मा नोंथांमोनाबो नुनो मोनाखै जानो हागौ बिदि जाहैबाय मा दिनैनि तारिखाव जोंनि गेजेरावहाय मोनफ्रोमबो पलिटिकल पार्टियावनो बा गोबां पलिटिकल पार्टियाव जोंनि बर' दैदेनगिरिफोर दंमोन पलिटिकल पार्टियाव गोबां माखासे MLA फोरबो दङ गैया नङा दङ नाथाय बिथांमोना सोरबा सरकारजों मिलायना दङ आरो सोरबा सरकारनि बाहेरायाव दङ दा जों नुनो मोनाखै जे बिथांमोना दिनैसिमबो माबा मोनसे बाथ्रा बुंनाय दिनै थाद'नाय गैयै सोमावसारदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासैबो फरायसा आफादनिफ्राय मोनजिब्रैथा जायफोरनाखि थाखानाय ट्राइबेलफोर बिथांमोना दिनै सोमावसारदों किन्तु आं नुदों माखासे बाथ्राफोर बुंनाय आरो राभा हासंनिफ्राय चिफ बिथाङाबो अट'नमासनि चिफ बिथाङाबो बुंदों बिथांनि बुंनायखौ आं मोजां मोनदों बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों किन्तु आं नुवाखै जोंनि गेजेरावहाय गोबां MLA फोर दङ सरकारजों दङ बावहाय UPPआनो जा बेवहाय BPआनो जा स' बिथांमोनहा मानि थाखाय बुंनो हायाखै होमबाथ' बेहाय निस्सय मोनसे बाथ्रा दङ आरो बिनिफ्राय जों गोबां सोलोंनांगौ दं रायजो जा नोंथांमोनहा गोबां सोलोंनांगौ दं दिनै BPFनिफ्रायबो MLA दं UPPनिफ्रायबो MLA दं आरो BJPनिफ्रायबो जोंनि बर'आनो दङ MLA बिथांमोनहा नाथाय बै MLA बिथांमोनखौ दिनैसिम बे जे बिलखौहाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना रेकमेन्डेसन हरबाय हम मिनिस्टारनो बेखौ खुनु मोनसे बिथांमोना अप'ज खालामनाय बुंनाय ससियेल मिडियायाव ओंखारना बुंनाय बा प्रेस स्टेटमेन्ट होनाय मिडिया बाइट होनाय जों नुनो मोनाखै अब्ला नोंथांमोना बिनिफ्राय मा सोलोंनो हाखो मा मोनदांखो बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव फोरमायनो हागोन जे खारन जोंनियाव जेनुइनआ बेनो जों ओंखारदों जेब्ला जों पलिटिकल पार्टिजों इनभल्भ जाबाय पलिटिकल पार्टियाव जों थाबाय बिनि अप'ज बाथ्रा बुंनो हानाय नङा मिथिबायना मा होनो जेब्लानाखि नोङो माहारि आफादाव थानानै खामानि मावगोन माहारि आफादनिफ्राय जोङो माने हारिखौ सिबिनो आरो हारिखौ अननो हारिखौ रैखाथि होनो लागोन किन्तु पलिटिकल हान्जायाव थाङोबा नों बेखौ हानाय नङा नों बेखौ अपेन बुंनो हानाय नङा नों हाजार नों खालामो अपेन बुंनाय नङा नों मानो दिनै अपेन बुङो साप'ज हमना लादो दिनै BPFनि MLA माबा मोनसे बुंबाय UPPनि MLA दिनै माबा मोनसे बुंबाय मा जागोन जायफोर बुंजानाय बै हारि माहारिफ्राथ' बिथांमोननो बर होनाय नङाना बिथांमोननि हान्जायाव थानाय नङाना बुजिदों दा हमनो हादों दा स' नोंथांमोनहा जायखि पार्टियाव था नोंथांमोना आंहा बादा गैया नों UPPआव था नों BPFआव था नों BJPआव था नों कंग्रेसआव था दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोर प्रटेस्टनि जायफोरनाखि हाबाफारि लादों बाव ओंखारबोब्रा फैफादो ओंखारबोफादो माने आग भाग लाफादो मदद होफादो ना होफानांगोन नङाब्ला नोङो दिनै बेफोरबायदि सिरि आयै मा जाबावगोन मा मागोन आं साननानै थाबाय थायो पलिटिकेल हान्जायाव थानानै माने सिन्था खालामबाय थायो दा जोंनि गेजेरावहाय MLA रिजाइन होनो हानाय MP रिजाइन होनो हानाय जोंनाव सोर दं सोर लिडार दं हागोनसै दिनैसिम सोरबा बिखा बुनानै बुंनो हागोन नामा सोरबा MPआ सोरबा MLA सोरबा Cबा जुदि बेफोरबायदि खालामोबा आं रिजाइनेसन होगोन होननाय सोरबा बुंनो हानाय खमथा दं नामा हाया दा पलिटिकेला आलादा मोनसे फारखाथार दा नोङो बेनिखायनो हारिनि थैनाय थांनाय गांनाय उखैनाय बेफोरखौ जोङो रैखाथि होनांगौबा माहारि आफादजों जों गसंफानांगौ दुलाराय बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद आरो जोंनि जनजाथिफोरनि CC2आव थाबाय बिथांमोनजों जोंनि मानसिफ्रा ओंखारफानांगोन नों था BPFआव था नों था UPPआव था नों BJP था नों कंग्रेस था जेखि दोलाव था नो प्रब्लेम खुनु प्रब्लेम गैया किन्तु जाथिनि थैनाय थांनायावहाय नों ओंखारफानांगोन दिनै जों प्रुफ मोनबायना दिनै फोरमान जाबायना दिनै फोरमान ओंखारबाय फोरमाना बेनो जे जोंनाव आजां गाजां MLA फोर दङ बर'फोरनि MLA बायफुद्रुत गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जायाव दङ बिथांमोना माबा बुंदों दासिम आं दा भिडिअ बानायदों फुङाव आं भिडिअखौ बेसेबां हगारनो हायो मिथिया किन्तु दिनैसिमाव आं नुवाखै रायजो जानो नोंथांमोन
जोंनिफ्राय सोरबा एमएलए आ माबा मोनसे बुंनाय बेखौ हरनो मोना रेकमेन्डेशन होनो नाङा होआ आरो बिथांमोना स्पष्ट भाबैथ' बार बुंबाय थानो हायोना रेकमेन्डेशन हरनायाव जोंहा खुनु मानि बादा गैया जे बिथांमोना ओरैबायदि रेकमेन्डेशन हरनांगोन जे थाखानाय जायफोरनाखि जनजाथिफोर बिथांमोननि खुनु खहा गैयाजासे बिथांमोना होननानै जनजाथि हो जों बाहाय जों मदद दं जों होननानैसो बुंनो हागौ बिथांमोना खिन्थु थाखानाय जुदि जायफोरनाखि जनजाथिफोरनि खहा खालामोब्ला जों बाहाय खिन्थु एक एंसिबो जों बाहाय जों सापर्ट गैया होननानै आखुगुर गावासिबो जों सापर्ट गैया होननानै बिथांमोना बुंनो हानाय जानांगोन दा बेनिफ्राय जोंहा मा सोलोंनांगौ दंबावो रायजो राजा नोंथांमोन आंबो सासे मोस्रोम नाथाय थेवब्लाबो जेखौ मिथिगौ जेखौ मोनदाङो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होयो दा जोंनिफ्राय प्रुफआ बेनो जाबायना प्रुफ ओंखारबायना दा प्रुफआ बेनो फैबायना दा सोर फैफादों दा सोर ओंखारदों सोर ओंखारफादों सोर लिडारा खर' देखायना बाथ्रा बुंदों दिनै नोङो खर' देखायना बाथ्रा बुंगोन दिनै सोरबा एमएलए आ खर' देखायना बाथ्रा बुंगोन बै हारि माहारिनि भटखौ नों मोननाय नङा बे पार्टिया मोननाय नङा मिथिबाय दा जाय हानजाया जाय माबाया बुंगोन बियो मालाबा बे हारिफोरनि भट जिबनावबो मोननाय नङा बे काउन्सिलावनो जा बे एमएलए आवनो जा बा एमपि आवनो जा अब्ला खोथाखौ बुजिनो आं मा बुंनो नागिरदों बेनिखायनो नोंथांमोना माहारि आफादजों जेब्लायबो नों जेखि हान्जायाव थायाथों मानो सापर्ट खालाम राजनितिक हिसाबै राजनितिकआव खेला गेलेनो थाखाय नोंथाङा जायखि हान्जाखौ मोजां मोननानै थादो नो प्रब्लेम थादो दे खिन्थु जाथिनि खाथिराव जाथिनि सार्थआव जाथिया थैनोसै समाव नोङो ओंखारफानांगोन रायजो जानो नोंथांमोना ओंखारफाथारनांगोन जुदि ससियेल मिडियायाव बिराद लिरसोदों बुहुत बाथ्रा बियो बेखौ बुंसोनाय बियो बेखौ सोंखारिनाय बुहुत बाथ्रा आरो बुंजाथावथावबो जादों बुंजाथावखायनोथ' दिनै बुंजादोंबो सोंखारि जाथावथावखौ दिनै सोंखारि जादोंबो दा बेनिखायनो जोङो इसिबां थौले जों गोसोजों जों साननो नाङा आरो मेलेमजों साननानै नायनो नाङा जोंहा फिउचारनि बाथ्रा दं जेनेरेशननि बाथ्रा दं जायफोर जेनेरेशनफोर दिनैसिमबो जोनोम मोनाखै बै जेनेरेशनफोरनि थाखाय जोंनि थानाय हा जायगा गासैखौ जों थि खालामनानै गालांखायाब्ला जोङो माबागोन बिपद दं ओंखायनो आं होनदों पलिटिकेला माने हारिखौ गोसो जायोबा रैखाथि होनो हायो पलिटिकेला हारिखौ गोसो जायोबा फोजोबस्रां होनो हायो मानि थाखाय भट बेंकनि थाखाय दा नोङो बिपदबो जुदि नोङो बिनि एगेन्स्ट बुंगोन बे पार्टिनो बै माखासे जाथि माहारिफ्रा भट होनाय नंला अब्ला जुदि भट होनाय नंलाब्ला होथारलाबा नों बोरै देरहागोन नों बोरै सरकाराव फैनो हागोन हाला जानो हागौ बे मोनसे माबाजों बेरामजों जोंनि एमएलएफ्रा जोंनि एमपिफ्रा माने भुगिनानै दङ आरोखि बिथांमोनासो मिथिसिगोन बे बाथ्राखौ ओंखायनो बिथांमोननि सायाव जों भरसा खालामाबालानो जोङो मा खालामो हयथ' बिथांमोना फाइनान्सियेलि सापर्टफोर हरदों जानो हागौ बा हरगोन जेब्लानाखि बिथांमोना माबा खालामगोन बेखौ थेवब्लाबो ओंखायनो जेब्लानाखि जोंना माहारियारि आफादनो लिड खालामबाय बे लिड खालामनायजों जोङो नोंथाङा बिपिआवनो था नोंथाङा इउपिपिआवनो था नोंथाङा कंग्रेसआवनो था नोंथाङा बिजेपिआवनो था नोंथाङा फैनानै आगभाग लाफैफाबानो जाबाय समर्थन होफाफैबानो जाबाय बिनिफ्राय आरो साबसिन मा बुद्धि थाबावनो बिनिफ्राय मा साबसिन अल्टारनेटिभ बुद्धि थाबावनो आं दिनै दुखु मोननायनि बाथ्रा भिडिअ बानाय बिदि रायजो जानांगौमोन आं दिनै हमनो हादों बुजिदों माने सानदों आं नेबाय थादोंमोन जे सोरबा एमएलए आ सोरबा एमपि आ सोरबा इएम आ माबा बुंगोन नामा बे आयदानि सायाव सानदोंमोन आरोखि आं खिन्थु रावबो बुङाखै रावबो बुंनो हायाखै इभेन सोरबा पलिटिकेल पार्टिनिफ्रायबो खुनु सासे माने माबायाव बुङाखै नोंथांमोना नुदोंबा आंनो माबायाव हरबानो जाबाय आरोखि इनबक्सआव दासिमाव आं भिडिअ बानायसिनदों दिनै दा फुङाव आं भिडिअ बानायदों बिसिमाव आं नुवाखै दा बेनिखायनो आं दुखु मोनदों आं एमएलए जोंनि गेजेराव एमएलए गोबां दंबाबो एमपिफोर दंब्लाबो फंसे बाथ्रा बुङाखै आरो बे रेकमेन्डेशन हरनाया जायाखै बे बाथ्राखौ हमना लादो दे एसटि बि होदों बेखौ आं मानिबाय दे थानोसै फैलिया फिखौ मानो होखो जोंथ' फिसायावनो दंना दा जों प्लेनाव दङना मानो होखो बे मोनसे बाथ्रा रायजो जानो थांगोन ओंखायनो नोंथांमोना सानै हयै जेब्ला बर' फरायसा आफादा जे लिड खालामनाय बेजों नोंथांमोना बयबो आग भाग लानांगौ फैनांगौ आंनि रिकुवेस्टआ बेनो थेंक इउ